खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTC बिसायख'थिया जोबनानै थांबाय दायो बिसायख'थियाव बांसिन मासि लानानै देरहासार जानो हानाय BPF दोलोआ सोरखार दानो थांगासिनो दङ। दायो BPFनि गोदान सोरखार जासिगोन बेखौ नोजोर बोनानै संबिजिरारि नेमखान्थिखौ फालिनानै प्रमद बर' बिथाङा रायजो बेंगिरिखौ लोगो हमनानै गावनि CM बिबानखौ एंगारबाय। बेराफारसेथिं हाग्रामा महिलारि बिथाङाबो मैयानि सानाव रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यखौ BPF दोलोनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय हांख्रायहैदों। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला सोरखार दानायनि नेम बादियै जों बिथांखौ समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय हांख्रायदों। बिथाङा जों हांख्रायनायखौ बाहागो लागोन होननानै फोरमायदों। बिथाङा बाहागो लानो ओंखारनायखौ जों BPF दोलोनिफ्राय गोजोननाय मोन्दों। नाथाय बै सानखालि बिथांनि जोनोम सान होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों। जुदि बिथाङा जोंनि समायखिरा लानाय हाबाफारियाव थारैनो बाहागो लाफैमारोब्ला जों बिथांनि जोनोम सानखौ क'क्राझारावनो जयै गाजा गोमजायै फालिगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा रायजो बेंगिरिखौ लोगो हमखांनायनि उनाव लोगोसे मुंदांखा देंखोगिरि रुंसारि जुबिन गार्गनि न'आव थांनानै खौरां लाहैदों आरो जुबिन गार्गनि गोसोखांथि महरै क'क्राझारावबो जुबिननि मुङाव मोनसे मेम'रियेल पार्क बानायनो थाखायबो खोथा होयो हाग्रामा महिलारि बिथाङा। रायजोआव फिन आरोबाव सोमजिदों एनकाउन्टार खालामनाय जाथाय। गवालपारानि धुपधरानि खेलादुबियाव एनकाउन्टार खालामनाय जाथाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला पुलिसआ मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानायाव डकाइतफोरनि गारिया पुलिसफोरजों मोगा-मोगि जादोंमोन जेराव बे समावनो पुलिसआ बिसोरनि गारिखौ सिग्रोमनो लानाय समाव पुलिसखौ थांखिनानै गुलि गावनो नाजादोंमोन डकाइतनि हानजाया। नाथाय पुलिसआ बिसोरखौ उल्थायै गुलि गावनायाव साब्रै डकाइतफोरा गुलि नांजानानै जायगायावनो जिउ खहा जायो। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बे डकाइतफोरनि हानजाया साननैसो सिगांनिफ्रायनो बे ओनसोलाव गोबां उदखार खालामबाय थाबोदोंमोन आरो बिसोरनि हानजाया आसाम मेघालय सीमा ओनसोलाव आश्रय लागासिनो थानाय खौरांखौ मोननानै बिसोरनि हेंथायै पुलिसआ बे सिग्रोमनाय हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। पुलिसआ बिसोरनिफ्राय एबा बे जाथाय जानाय जायगानिफ्राय गंब्रै पिस्तल, गुलि बारुद, गंसे साखा खबब्रै गारि आरो मबाइल फनफोरखौबो बोखांनो हायो। मिथिहोबावनाय बादिब्ला बे डकाइतनि हानजाया सासे सुबुंखौ लांखारनायनि प्लेनिं दङमोन नाथाय पुलिसआ खौरां मोननाय लोगो लोगोनो बिसोरनि हेंथायै सिग्रोमनानै बिसोरनि प्लेनिंखौ फेलें खालामनो हायो। एबसुआ फिन आरोबाव गोख्रों सोमावसारफिननो थाखाय थांखि लादों। फैगौ अक्ट'बर दानाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय आरो 125 भारतनि संबिजित फोसाबनाय फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय बायदि दाबिफोरखौ लानानै सोमावसारनो थाखाय थियारि जादों। बे खौरांखौ फोसावदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बे सोमावसारफिननो ओंखारनाय खौरांखौ लानानै BPFनि लाइमोन दैदेनगिरि बिक्रम दैमारि बिथाङा फिनजाथाय होफिननायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा जा मिडियानि गेजेरजों फोसावदों बे फोसावनायनि सायाव आं गुवारै बिदि बुंनो सानाखै खिन्थु आं मोनसे खोथाखौ बुङो बिथाङा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सोमावसारदों होननानै बुंदों। नाथाय सोमावसारनायखौ जोङो मोनथिनो मोनदों मानगोनां रुंसारि उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जायखौ जों बड'फा होननानै बुङो बिथाङा मोनसे स्ल'गान होलांदों जे बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया। बे स्ल'गानजोंसो रायजोआ आन्दलन खालामदों। सोमावसारनाया बेसो। नाथाय दिनै जों खोनाफेराखै जे नुवाखै जे एकर्डनि दफाफोरखौ जोङो सोमावसारनानै लाबोनांलायगौनि गोनांथि गैया होननानै आं सानो। नाथाय दिनै रायजोआ जिहेतु बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया होननानै बे भाइस' जिथु कमिटमेन्ट बड'फा बिथांनि बेखौ स्टेप बाय स्टेप लांजाबाय थानायखौ निस्सय बेनि आत्माया बुंदों, रायजोआ बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादानो बिनि हेन्देल हमग्रा बिथांमोनानो। नाथाय बिथांमोना मानिबा जाहोनाव राजनितिकजों हाबनानै थानायनि थाखायसो बड'फानि मावनांगौ जिथु एसे आद्रा आरो दंबावो बियो थाबथानानै दं। आं बेखौसो खावलायदों बै बिटिआर एकर्ड नङा। बिटिआर एकर्डनि गोजौ आरो मा दं बिनि थाखायसो सोमावसार। पार्सनेल हिसाबै आं बुंदों खावलायदों बिनि गोजौआव मा दं बिटिआर एकर्डआव मा दं बिटिआर एकर्डनिसै आरो गोजौआव मा दं जायखौ जोङो बिफा होननानै मानियो जायहा जोंनि स्पिरिट जोंखौ दैदेनबोदोंमोन बिथांनि बुंनायखौ जाफुंनो थाखायसो बिनि गोजौआव मा दं निश्चय रायजोआ बुजिखागोन बेखौसो मावनो थाखाय आं खावलायदों। আমি BPF পাৰ্টি দলে হিচাপে কওঁতে ৰিয়ন ছাৰ জিকাটো একদম 100% খাটাং মই এইটো ৰিয়ন ছাৰক কৈছিলোঁ যোনটো মই পাইছিলোঁ এইটো ৰিয়ন ছাৰকে ক'ম আৰু আমি ৰিয়ন ছাৰ জিকাৰ কাৰণে আমি জনগোষ্ঠীয়ে যেনেবা বড়ো হওক নেপালী হওক মুছলিম হওক
আমাৰ ৰিয়ন ছাৰৰ কাৰণে ধৰ্ম আৰু জাতিৰ হেৰি নাই আৰু ৰিয়ন ছাৰে যিমান ডেভেলপ কৰিছে 17 বছৰ 20 বছৰলৈকেও 17 বছৰলৈকেও কৰিছিলে ৰিয়ন ছাৰে এইটো আমি ডেভেলপ পাইছোঁ আৰু 5টা বছৰ যে আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰে একো ডেভেলপ কৰা নাই ময়ো ছাপোৰ্ট কৰিলেহেঁতেন যদি প্ৰমোদ বড়ো ছাৰে যদি আমাক এই কি কয় আমাৰ ভৰলাৰ ব্ৰিজখন আমাৰ লোকেল কিবা কি কয় ৰাস্তাখন এইবিলাক বনাই দিলেহেঁতেন আমি কি কয় প্ৰমোদ ছাৰক আমি ছাপোৰ্ট কৰিলেহেঁতেন কিন্তু আমাৰ মৰম ভাৱ আমাৰ আছে আমি যিমান নেকি আদিবাসী হোক বা নেপালী হোক গোৰ্খা জনগোষ্ঠী হোক বা বড়ো জনগোষ্ঠী হোক বা আমাৰ যিকোনো মুছলিম জনগোষ্ঠী হোক সিহঁতে ৰিয়ন ছাৰক ভাল পায় এই কাৰণে ৰিয়ন ছাৰ এইবাৰ 100% 100ত জিকি গৈছে